खुलुमबाय गासैबो रायजो राजा बिथांमोनखौ गिबियावनो आंनि नैबे सिबिरानि फेमिलि इउटुब चेनेलाव बरायग्रोनानै लाबाय दिनैनि थाम्बनेलखौ नायनानै नोंथांमोनहा मिथिखाबाय जानांगौ बे भिडिअआ मानि सायाव आरो जाय बिथांमोनहा मिथियाखै बिथांमोननो आं एसे फोरमायनोसै दिनैनि नैबे भिडिअआ गुबुन माबा मोनसे समाजनि राजखान्थिनि बेनि नङा दे नैबे भिडिअआ कन्टेन्ट मनेटाइजेशननि सायावसो जाय बिथांमोनहा फेसबुक पेज बेखेवदों रां आरजिनो गरसे गरनै रां आरजिनो हायो खोमा बेबायदि साननानैहाय फेसबुक पेज बेखेवदों नाथाय दासिमबो कन्टेन्ट मनेटाइजेशनखौ मोननो हायाखै आरो कन्टेन्ट मनेटाइजेशन मोननायनि उपाया मा बा माबोरै थाङोबा जों कन्टेन्ट मनेटाइजेशनखौ थाबैनो मोननो हागोन बे ट्रिक्सखौ मिथियाखै बिथांमोननि थाखायसो आङो बे भिडिअखौ लाबोदों गिबियावनो नोंथांमोनखौ चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो थाखाय आङो खावलायगोन मानो होनोबा आंनि चेनेला नैबेयो जोबोद गोदान बेनिखायनो आंनो मददनि गोनांथि जानानै दङ चेनेलाव जुदि साबस्क्राइबार बारायोबा आंहा मोजां जायो आरो आंनि भिडिअ एंगारनायफ्राबो गोबां सुबुंफोरनिसिम सौहैयो दा जोङो कन्टेन्ट मनेटाइजेशननि सायाव सावरायनोसै गोबां सुबुंफोर दङ फेसबुक पेज बेखेवदों नाथाय माबोरैहाय कन्टेन्ट मनेटाइजेशनखौ मोननो हागोन फेसबुकआव मा सिस्टेमै रां आरजिनो हायो बेफोरनि सोमोन्दै मिथिया बेनि मादाव आंबो सासेमोन नाथाय आङो बेनिफ्राय मुक्त जाबाय आरोखि मास मोनसे खस्थ खालामनायनि उनावनो आङो बेनिफ्राय मुक्त जाबाय कन्टेन्ट मनेटाइजेशनखौ माबोरैहाय मोननो हायो मा ट्रिक्स दङ बेफोरखौ जोङो मिथियामोन आंबो मिथियामोन फट' हगारनांगौ फट' हगारगासिनो भिडिअ एंगारनांगौ भिडिअ एंगारगासिनो होनायाव होगासिनो खिन्थु मोनाखै नेयो गैया हयथ' आं बायदि गोबां क्रिएटर्सफोर दङ जायफोर आगोरखौनो मोनाखै कि माबोरैहाय मोननो हागोन जायनि थाखाय भिडिअ फट'फोरखौ बिथांमोना हगारगासिनो दङ आरोखि ना जाय मोनबाय बिथांमोनहाथ' सिन्था खालामनांगौ गोनांथियानो गैखाया आरो बे भिडिअखौ जाय बिथांमोनहा मिथिया बेनि थाखायसो आङो बानायखादों आरोखि ना दा कन्टेन्ट मनेटाइजेशन मोननो थाखाय मास मोनसेल' खस्थ' खालामनांगौ होननानै बुङोबाबो गोरोन्थि जानाय नङा आं जि ट्रिक्सजों थांदों आं बे ट्रिक्सखौसो नोंथांमोननो फोरमायगोन गुबुन ट्रिक्स दंबावो ना मायो आं बेखौ जेबो मिथिया आं जि ट्रिक्सजों थांनानै आङो साक्सेसखौ मोननो हादों बा जाफुंसारनायखौ मोननो हादों नैबे कन्टेन्ट मनेटाइजेशनखौ मोननो हादों बे ट्रिक्सखौसो आङो नोंथांमोननो शेयार खालामनो सानदों आरोखि ना आङो मात्र मास मोनसेल' मेगन मेसेबनानै खस्थ' खालामथाबदों बिनि सिगां आङो खस्थ' खालामाखैमोन आङो बिदि इन्टारेस्टबो लायाखैमोन फेसबुक पेज बेखेवनानै आङो बेखौ कन्टेन्ट मनेटाइजेशन लाबोनाय मानाय बेफोरखौ फेसबुकनिफ्राय रां आरजिनाय बेफोरखौ आंबो सानाखैमोन नाथाय उनाव मा जाखो मालायफोरखौ नुनानै आंबो सानबाय मा आं जितु फट' भिडिअफोरखौ सम एंगारो मानोना आङो कन्टेन्ट मनेटाइजेशननि थाखाय गोसो होआ मानो थाखाय आं गोसो होआ आंबो गोसो होनोसै बेबायदि आङो सानबाय आरो खिन्थु आंबो जेबो आगोर मोनाखैमोन आरो ओरैनो भिडिअफोर एंगारो फट'फोर एंगारो सानबाय माथो गैया मा सिस्टेम बेलाय माथो जेबो सिस्टेमानो गैया मानो एंगारो मोना इउटुबावथ' बेबायदि नङा इउटुबाव मोनसे लेभेल होखायो इसखिनि वाच आवार जानो नांगोन इसखिनि साबस्क्राइबार थानो नांगोन बेबायदि मोनसे सिमा थिखानानै होनाय थाखायो खिन्थु फेसबुकआव बेबायदि जेबो सिमा थिनानै होनाय गैया आं नुवाखै आरोखि ओरै खालामनांगौ थोरै खालामनांगौ होननानै जेबो सिमा गैया बा जेबो लेभेल गैया दा मोनसेल' उपायानो जाहैबाय मास मोनसेल' खस्थ' खालामनांगौ माबायदि खस्थ' खालामनांगौ फट' आरो रिल्स कन्टिनिउ हगारनांगोन सानसेयाव मोनब्रै फट'खौ नोंथाङा खमैबो हगारथारनो नांगोन बेनि उनाव रिल्सआ मोनसेबानो जागोन मोनब्रै फट' मर्निं आफ्टारनुन इभिनिं आरो नाइट बे मोनब्रै खमसे खम सानसेयाव मोनब्रै फट' एंगारथारनो नांगोन आरो मोनसे भिडिअ खिन्थु भिडिअखौबो बै मेइन भिडिअ एंगारग्रा जायगा दङना मोनसे फट' / भिडिअ बेबायदि दङना बेयाव एंगारबा जानाय नङा दे सनाफोर नैबे रिल्सआवसो एंगारनो नांगोन बेसो काउन्ट जायो फेसबुकआव रिल्स बा भिडिअफ्रा एसेग्राब मेटार खालामा एसेग्राब माबा नङा नैबे फट'आसो मेइन बेखौ आङो बुजिबाय नैबे साननैसोआव आरो आङो कन्टेन्ट मनेटाइजेशन मोननाया मात्र साननैसोल' जादों बे साननैसोआव आं बुजिबाय आरोखि ना रिल्स बा भिडिअनिफ्राय फट'आसो मेइन इम्पर्टेन्ट बे कन्टेन्ट मनेटाइजेशनखौ जि साबि बेखौ बेखेवनायनि बेलायावबो नैबे फट'आसो मेइन इम्पर्टेन्ट जोंनि मानसिफ्रा मा खालामगासिनो दङ खायफाया मिथिया नालाय सिबायफोर मोसानानै देलायनानै रिल्स हगारनायाव हगारदों सानसेयाव मोनथाम मोनब्रै रिल्स हगारदों
खिन्थु फट'खौ मोनसे मोननैल' हगारदों बिदिजों जानाय नङा फट'आवसो बांसिन गोसो होनो नांगोन फट' हगारनायावसो बांसिन गोसो होनो नांगोन कन्टेन्ट मनेटाइजेसन मोननायनि सिगांबो आरो कन्टेन्ट मनेटाइजेसन मोननायनि उनावबो कन्टेन्ट मनेटाइजेसन मोननायनि सिगांबो फट'आसो मेटार खालामगोन सानसेयाव मोनब्रै आरो रां आरजिनायनि बेलायावबो कन्टेन्ट मनेटाइजेसन मोनबासो जोङो मोजाङै रां आरजिनो हागोन नङा होमबा नैबे कन्टेन्ट मनेटाइजेसनखौ मोनखांनायनि उनावबो रां आरजिनायनि बेलायावबो जोङो नैबे फट' एंगारनायावसो गोसो होनो नांगोन आरोखि मेइन फकासा जोंना फट'सो जानो नांगोन भिडिअ एंगारनाय रिल्स एंगारनाय बेयो मात्र फलोवार्स बांहोनो थाखायल' जानो नांगोन आरो जोंना फलोवार्स बांबासो जोंना नायनाया बांगोन नङा होमबा जोंखौ नायनाया बांगोन फट'खौनो होन बा माखौबा बुस्थुखौ जों जिखि पस्ट होआ बेखौ नायनाया फलोवार्स बुरजाबासो बांगोन नङा होमबा बेनिखायनो नैबे फलोवार्सखौ बांहोनो थाखायसो जोङो रिल्स भिडिअ एंगारनो गोनां आरोखि नङाबा रांनि थाखाय नैबे फट'आसो मेइन बे आं साननैनि एक्सपिरियेन्स दे बियो साननैनि एक्सपिरियेन्स मानो होनोबा आङो नैबे साननैयाव हमदांनो हाबाय फट'आव गरसेबाबो आर्निं जागोन खिन्थु भिडिअआव 000 बेबायदिबो आंनाव फैदों मोननै मोनथामसो भिडिअआव नोंथांमोनाथ' आंनि भिडिअखौ नुखाबायानो 1000नि खम आंनाव भिउस फैखाया आरोखि मिनिमाम होनबाय आङो 1000नि गाहायाव आंनिया भिउस फैखाया अब्लाबो 000 रिल्सआव खिन्थु फटक जुदि आं हगारोबा 0.01 बाबो फैथारगोन बेबायदि आरोखि बे डिफारेन्सखौ आङो नैबे साननैयाव नुबाय आं माने नोंमारगौथ' सानबाय आरो माने मनेटाइजेसन कन्टेन्ट मनेटाइजेसननि सिगांबो फट'आनो इम्पर्टेन्ट कन्टेन्ट मनेटाइजेसननि उनावबो बे फट'आनो इम्पर्टेन्ट गुबुनफोरनि बेलायाव मा जादों आं मिथिया खिन्थु आंनि बेलायाव बेबायदिनो जानानै दङ आरोखि ना फट'आसो मेइन रां आरजिनायनि बेलायाव फट'आ मेइन आरो नैबे कन्टेन्ट मनेटाइजेसन मोननायनि बेलायावबो फट'आ मेइन हमनानै ला नैबे त्रिसान बिफाजों आंजोंनि त्रिसान बिफाजों त्रिसाननि फट' होदों बेयाव उल्था नुबाय हा 0.16 0खौ मोजां नङा नैबे डलारसो दे बेयो 2 नङा 0.16 बे फट'आव मोनबाय बे डलारा सापस हमनानै ला ओमफ्रायहाय आङो रिल्सखौ खिथानोसै बे फट'सो दे ओमफ्राय भिडिअआ जाहैबाय मा नै त्रिसाननि मेथाइ जानाय नै बियो सिखारनो मुब्रुं मुसि मेथाइ जानाय बे उल्था नुदों दे आङो बेखौ सोलायनानै होगोन उनाव र' त्रिसाननि 0.02 नो होमबा नायदो 0.02 आरो बेयो 0.16 डिफारेन्सआ बेसेबां अनेकटा डिफारेन्स दङ नङा होमबा खिन्थु फट' आरो रिल्स हिसाबावथ' जोंना रिल्सआवसो बांसिन फैनांगौ जों बिदि सानो नङा होमबा मानो होनबा रिल्सआव भिडिअ गोलाव थायो डिउरेसन थायो नङा होमबा बे हिसाबै भिडिअलाय बे भिडिअआवथ' बांसिन फैनांगौ जों बिदि सानो नङा होमबा खिन्थु बिदि नङा नैबे फट'आवसो बांसिन फैयो फेसबुकआव आरोखि आंनि बेलायाव आं होनबाय गुबुननि बेलायाव मा जादों आङो बेखौ मिथियाखै आरो आं रावनावबो सोङाखैबो खिन्थु बिबोनाङा आंनोबो बेखौनो फोरमायदों फट'आसो मेइन फेसबुकआव फट'आसो मेइन होननानै बे आरो नोंथांमोनहाबो आं जि बुंदों बेखौ खेबसे मास मोनसे कन्टिनिउ नन स्टप ट्राइ खालामनानै नायनायसै नन स्टप ट्राइ खालामनानै नायनायसै माने फटक मोनब्रै आरो रिल्स मोनसे एकदम नन स्टप मास मोनसे खस्थ' खालामथाबदो बेनि उनाव नोंनि गोसोसै माने नों फैसा बुरजा नांगौबा नोङो फटक भिडिअ एंगारबाय था फैसा खम नांगौबा खम हगारबाय था बे नोंनि सायावसो आरो ओमफ्राय सानगोन ना माथो बिदि हगारनांगौबा बिराद समय होनो नांगोन जोङो बिराद खस्थ' खालामनो नांगोन बेफोरबायदि सानोना नंगौ जोङो रावबो ओरैनो थाखा मोना रावबो सोर ओरैनो थाखा मोनदों जों गासैबो खस्थ' खालामनानैसो थाखा मोनो नङा होमबा सासे फालांगिरियाबो बाहेरायाव थांनानै सानसे खस्थ' खालामसोबनानैसो गरसे गरनै रांखौ आरजियो नङा होमबा थिग बेबायदिनो फेसबुकआबो बेबायदिनो जुदि नों रां आरजिनो लुबैयोबा फेसबुक माने ससियेल मिडिया जायखिजाया ससियेल मिडियाबो बिदिनो नों जुदि गरसे गरनै रां आरजिनो लुबैयोबा नोङो खस्थ' खालामसोबनांगोन फायदाया बेसोबाव ससियेल मिडियानि जोंनि जि नैबे जोङो फेसबुक क्रिएटरफोर बेफोरनि फायदाया बेसोबाव कि जोंहा रावजोंबो राननांगौनि गोनांथि गैया ना जोङो दखान भारा होनांगौ ना जोङो माबा मोनसे माल बायग्रोनानै फाननांगौ ना कारेन्ट बिल होनांगौ कारेन्ट बिला जेनेबा मबाइल चार्जनि थाखाय एसे एनै बेथ' ओरैनो इन जेनेरेल मबाइलखौथ' नायखायोआनोखा जोंहा बेयाव फायदासिनबाव आरोखि थाइसे मोनोबाबो बेयो जोंनावनो थागोन थाइनै मोनोबाबो जोंनावनो थागोन प्लास जोङो न'आव थानानैनो
न'नि एसे एनै खामानिखौबो मावनो हाबाय फिसा फिसौखौबो जों नायनो हाबाय बे मोनसे फायदा होननानै आङो सानो आरोखि ना बाहेरायाव जोङो बिजनेस मावनो थाङोबा माबा मोनसे खामानि थाङोबा जोङो न'खौ जालदाब फिसा फिसौ जालदाब गारनानै जोङो थांनो गोनां जायो सानसे थाहैनो गोनां जायो खिन्थु खमसे खम जोङो ससियेल मिडियानि गेजेरजों रां आरजिनायाव नैबेयाव आरो जोङो न'आव थानानै गरसे गरनै रां आरजिनो हायो नङा होमबा संनाय खावनायखौथ' जों संखायो बे संनायखौनो खेबनानै दिन्थि बेजोंनो रां मोनलायबाय आरो माथो साहा लोंनानै दिन्थि बे साहा लोंनायावनो जोङो रां मोनलायबाय आरो माथो बेनोसै आरो ना आंनि बुंनांगौआ जाय बिथांमोनहा कन्टेन्ट मनेटाइजेसन मोननो हायाखै आरो ट्रिक्सखौ मिथियाखै बिथांमोना बेखौ फल' खालामनानै नायग्रोबानो जाबाय गोजोन्थों शेयारबो खालामनानै होदे आंबा नोंथांमोननो शेयार खालामदोंबा नोंथांमोनहाबो गुबुननो शेयार खालाम भिडिअखौ शेयार खालाम बिदिनो मदद होलायलायबानो जाबाय सासे सासेखौ गोजोन्थों